So guys, पेन्डेलनि खामानियानो सोलिबायानो हाबानि डेटखौ आं बुंनानै दोनसै दसेनि उनाव माने बे लेथ्रा जोबदों बे एसे खामानि दंबावोनो माने औवाया थोदिया पेन्डेल खाग्राफ्रा बेनिखायनो दिनै थांग्रोबाय गाबोन फैफिनसिगोन बेनिफ्राय जोंहानि बे सिथ्लानाथ' जाबायानो कमप्लिट जाबाय बेनिफ्राय जेब्ला हाबा अब्ला बे हाबानि खाथियावसो बेयाव गासैखौबो स्क्रिनखौ सोंजोबसिगोन आरो बिसोर फैनानै स' आं नोंथांमोननो बुंनानै नै हाबानि डेटआ माला दं होनना बुंबाथाय ओइ जाफैलाय दे हाय खै तारिख हाबानि डेटआ 10 तारिखआव शुक्रबार गोलैयो दाखालि 9 तारिखआव लानो नागिरदोंमोन ना बिस्थिबार गोलैनायखाय माने बिस्थिबार हरनि 1टा बेसां बिस्थिबार शुक्रबार गोलैयो शुक्रबारानो गोलैयो 9 तारिखआवनो हाबा जागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय 10 तारिखनि हरावसो माने 9 तारिखनि 12टा बारनानै हरनि 12टा बारनानै 1टा बेसेबांसोआवसो दङ होनबाथाय 10 तारिख गोलैखाबाय नालाय बेनिखायनो 10 तारिखआवसो हाबाखौ लादोंसै हरावथ' हाबा दाननो हाखाला नालाय औ बेनिफ्राय नैबेखौ गासैखौबो खाजोब्बाय पेन्डेल बोथोरा दासाननैसो बिराद बिलाइ सिरिजोब्बायना गोदाव सोराव जागासिनो बोरैबा नांदों खामानियाथ' जाजोब्बायानो सानना ला ओमफ्राय गोबां मानसिफोरनो लिंहरदों आं लोगोफोरखौबो गोजान गोजाननि ओमफ्राय खाथिनिखौबो लिंहरदों आरो सोरखौबा लिंहरनो बावदोंसो नामाथाय आं लासै लासैनो दाबो आरो दिनै 28 आरो 10 दिन गाहाम दंबावो स' बे समनि गेजेराव गोबांखौनो लिंबावगोन आङो सोरखौ लिङाखै स' बेनि गेजेराव आं बुंनानै आं माने आङो बेजाय सासेजों रिलेसनशिपआव थानाया जोबोर गोबाव जाबायना बेनिफ्राय आइया नुदोंना नुवाखै बिहामजोखौ आगोल नुदोंना नुवामोन नोङो आगोलाव बिहामजो हा सानसेबो नुवाखै मानो नुवाखै सानसेबो नुवाखै मारै नुनो माने बेलेगाव थानायखौ आं नुनो मा बे फट'बो नुवाखै नुवाखैथ' आरो सानसेबो फट'खौबो देखाया फट' नायनो होनबाय थायोमोन ओमफ्राय आङो सानसेबो देखायाखैना आरो जोंहानाव सानसेबो फैयाखैना जोंहानाव आगोलनिफ्राय सानसेबो फैफेराखै डाइरेक्टसो फैखादों आरो डाइरेक्ट फैखादों माने डाइरेक्ट लाबोखानायखायसो सफैबाय लाबोदो जानो मालाबा लाबाखैना नुवाखैनो फट'खौ नुवाखै सानसेबो दालाय दा लाबोबाय नालाय नुबाय लाबोआबा नुबाय बेनि गेजेराव आरो आं मोनसे खोथा बुंनानै बावनि आंनि चेनेला 50,000 साबसक्राइबार कमप्लिट जाबाय माने 50,000 साबसक्राइबार कमप्लिट जाबाय आइया बुंबाय थायो नोंनि चेनेला मानो दासिमबो माने आगोलाव मोनसे 1 लाखआ डिलेट जालांबायना स' बेनि उनाव सोंबाय थायो नोंनि चेनेला बेसेबां देरखो बेसेबां देराखै दाबो साबसक्राइबारानो बारायाखै नामा होननानै ना सोंबायानो थायोना सोङोथ' आरो मानो जायाखै माने आरो मा होनगोन दा साबसक्राइब खालामनानै होलाय साबसक्राइब खालायना होबा मोजां मोनो आरो आं होननायखायसो होनदों दे नङाबा सानसेबो होनफोरा आं बुंनोबायना दा जेला नोंथांमोना सोरबा जुदि साबसक्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय ओमफ्राय खाथि खालानिफोरखौ सोरखौबा लोगोफोरखौ आं दाबो लिंनाय जायाखै दां स' बयबो फैजोबबानो जाबाय आं सोरखौबा बावनोबो हानाय बोरैबाफोर माने लिंनो थाखाय ना बोरैबा दा खामानिबो एसे भिर जायोना जाला आं भिडिअनि गेजेरजों बुंना होबाय आरो सोरखौबा बोरैबा लिंफ्लाङाखैबाबो गाज्रि मोननांला आरो जायबा नायदों साबसक्राइबारबाबो फैदो खाथिनि खालाफोरा बेलेग नुदों आरो मानसिखौ ना बिजों नायबाने वा स' गाइस गोबां मानसिफ्रानो आंनि रायलायनायखौ एसे आलादा होनोना आंनाथ' आलादानोखा ओमफ्राय जों सानैजों रावा मिलायलायथ्रा एसेबो बेना बेलेग जायो आंना बेलेग जायो माने रायलायनाय स्टाइला जोंना बे आलादा आरोना जोंनि सानैनाबो ओमफ्राय बेनिखौबो नोंथांमोना बुजिनाय नङा आंनिखौबो नोंथांमोना बुजिनाय नङा जोंनि अरिजिनेलखौ जों जायोबा बेखौ रायलायोना स' आं बेनिफ्राय बुंना दोनसै आङो माने दा सानैसो हाबा सफैथारबाय आगोलाव आं गियोमोन दे जिरायनो थाखाय हाबायाव जिरायनो जोबोर गियोमोन खिन्थु दा कनफिडेन्स फैदों एसे हाबा खालि नों गिगोन नामा गिया ना आं नोंथांमोन मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै खानि माने बे सानसेबो भिडिअआव ओंखारफेरा मानसि ना गिनाय नाङो ओमफ्राय माने केमेराखौ नुबाथाय मा बुंगोन मा बुङा जायो आंबो आगोलाव बिदिनो जायोमोन बिनिफ्राय दाबो आंबो बिदिनो जायो जुदि सोरबा माने दस्रा इउटुबारनि भिडिअआव फैनो गोनांबाथाय माने भिडिअ लानानै बिदि सोङोना माबा मोनसे सोङोना आंबो मा बुंगोन मा बुङा जायो दा बेथ' आरो जेबो रोंथ्रा भिडिअफोरनि बागै सानसेबो केमेरायाव फैफेराखै फेसबुकआवबो बेनि 100 बेसेबांबाल' फ्रेन्ड दं फेसबुकआव बारा गैया खालि सिरियाल' नायो फेसबुकआव आरो इउटुबावथ' बुंनांखानो मालाबाबो फट'बो बारा गैया बिनि आंसो दाखालि बय मोनसे फेसबुकआव फट' लागायना होदों बोरो नायनायाव गोबावथार जाबायमोन साराखैया सुबासो साफा जाखै मा नायो मागुर माथाम जाबाय आरो खावै गोरि ना दा मोनगोन बेखौबो सारगोन आरो मा बेखौ साराखै जा मोनसिगो मा मोनगोन
Nana ini. Ayah, magura semua. So guys, takal po yung home tour ni video banagan temen-temen. Oke, beku sanesini udah banai densi. Manu nabu batai. Dan baru banai kanagan home tour ni video ko. Oke, takal boy call खालामनायाव गोजाननिफ्राय आलासि फैगोन ना बिसोर माने गावसोर फैबाथाय खेबसेनो बानायखानोसै होननानै बुंदों आरो ना ओमफ्राय बेनिखायनो आङो हम टुरखौ नेक्स्ट भिडिअफोरनि गेजेराव बानायगोन खिन्थु नुनायाथ' नुखागोन बे साननैसोनि गेजेरावनो बानायखानांगोन मानो होनोब्लाथाय बयबो नुखागोनानो ओरैनोबाबो थ' आरो ओरैनो गोबां भिडिअ बानायग्रा फैखागोन ना लोगोफोरा नायदोंसै एसे नेबावदो नेक्स्ट भिडिअफोराव जानो हागौ नङाबा नेक्स्ट भिडिअनि बे मोनसे भिडिअआव हम टुरनि भिडिअ बानायगोन आरो आङो ओमफ्राय नङाबाथ' आं दिनैनो बे भिडिअनि गेजेरजोंनो बानायनो नागिरदोंमोन हम टुरखौ जेखि जादोला 50K साबसक्राइबार कमप्लिट जाखाबायानो आगोलाव आं बुंनानै दोनखादोंमोन जे 50K साबसक्राइबार कमप्लिट जाबाथाय हम टुर भिडिअ बानायगोन होननानै ओरैनोबाबो दा 50K जाबाय लोगोसे दा आरो हम टुरा फैखाथारगोन जेरैबाबो बे साननैसोनि गेजेरावनो दा नेक्स्ट भिडिअआव नङाबाथाय बे मोनसे भिडिअआव नाय सोरबा सोरबा नायनो गोसो जादों खोमा नुखो दे सिप औ दै सुबायना हारसिंसो फैदो नामालै हा ए र' नों फैनाङा नों फैनो मोना गामियाव बेरायनो मोननाया गोबावथार जाबायना फैलायदों आङो खुला जायगायाव नै बिराद मोजां नाङो आङो बेफोरबायदि गामियाव मोना समाव सान दोबैबाय हायाव सान्थि बिराद बार खोलो खोलो बुगासिनो दं दाथ' बारा बेरायनो मोनखायाखैनो आरो दाखालिनिफ्रायथ' दस्रा जायगायाव थांनो मोनाखै दा नायदोंसै मालाबा हाबा जोबनायनि उनावसो बेरायदोंसै आङो ओमफ्राय गोजानथ' थांनाय जाखानाय नंला थेवब्लाबो खाथिफ्रावबो बेरायनो मोनाखै दा साननैसो न'आवनो थाबाय थानो गोनां जादोंना जोब्बाथाय नायदोंसै बबेयाव थांनाय जायो माबा मोनसे प्लेनिं लानांगोन बेरायनो थाखाय गाइस बेखौ गासैबो जोङो साफा खालामगासिनो दं माने हाबायाथ' सफैखाबाय नालाय दा बिलाइ सिरिनाय जादोंना बोथोरा ओमफ्राय गासैखौबो बिलाइखौ सिरिना थानायफोरखौ साफा बुथुमनानै सावगासिनो दं आङो नायदोंसै र' आरो बेसेबांखिनि हाबावो बै दस्रा साइडआवबो सावबावनांगौ आरो दसे थानानै